एभ्रिवान खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय लोगोफोर नै आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जागोन दिनै गामिनि सासे हिन्जाव गोदान दोनलांगोन मन्दिराव हाबा जागोन ब्रह्म धोरोमनि नेमखान्थि बायदियै आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ब्रह्म धोरोमनि हाबा होनाया माबायदि जायो नायलांदो लोगोफोर जों सफैखानानै दंखायो आरो जोंखौ बरायगासिनो दं बिसोरो नै लोगोफोर बिसोरो साहा न' सोगोरबाय आरो हिन्जाव गोदानखौ बरायखांनानै ओमफ्राय बेनिफ्राय बरनफिननानैसो हाबाखौ होगोन आरो नेम बायदि खालामबाय नै बरननानै बरायफिनबाय दा ओमफ्राय नैबे मन्दपाव मन्दिरावहाय होसिगोन आरो जिराय होनानै दा बरायग्रोगोन बे गिदिंग्रोनांगौ बिसोरो नेम बायदि दा आवाथि सावसिगोन हाबा होसिगोन नै हिन्जाव गोदान हौवा गोदान आसान गानहोसिगोन लोगोफोर एबार हिन्जाव गोदानखौ सिन्दुर थुसिगोन हौवा गोदाना नायलांबाय लोगोफोर ओमफ्राय आंहा खोमसिसेयावसो जिरायनो मोनदों दे ओमफ्राय गाज्रि मोनदाङा दे ओमफ्राय आं जा हायो हाबाखौल' देखायलांनोसै अजाया मन्त्र रायबाय हाबाया सोलिगासिनो दङ बाहाय जिरायनो हाला लोगोफोर नै मन्दिरनि खामानिया जोबसै आरो मन्दिराव हाबा होनाय खामानिया जोबसै ओमफ्राय बेनिफ्राय न'आव दोनलांनोसै आरो मन्दिरनिफ्राय जोङो हौवा गोदाननि न'सिम थांफाबावनांगौ हिन्जाव गोदानखौ दोनलांबावनांगौ बेनिफ्रायसो न'निफ्राय बिदाय लानानै फैनो मोनगोन आरो जोङो
आजां गाजां मोनाबाय। लोगोफोर नै आंहा बिब' जानाय बिबाजै जानाय बिदिफोरजोंसो थांदों आरो ना, लोगोफोर गैया, आं हारसिंसो, केमेरा हमना होग्राबो गैया, हारसिं लाबाय थानांगौ। गाइसमोन मन्दिरनिफ्राय थांनोसै। नै दा मन्दिरनिफ्राय हौवा गोदाननि न'आव सफैबाय लोगोफोर, नायलांबाय दा। हौवा गोदान हिनजाव गोदान जा समायबाय। लोगोफोर नै ओंखाम मोनजाबाय, थांसिगोन आरो। ओमफ्राय आं भिडिअखौनो बेखिनियावनो फोजोबहैनोसै। ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनखो ब्रह्म धोरोमनि हाबा जानाय नेमखान्थिफोरखौ? ओमफ्राय आंनि भिडिअखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब, कमेन्ट खालामहरदो लोगोफोर। बाय बाय।